धेमाजि जिल्लानि थागिबि बर'फोरनि जालाखार थासारि सिलाफोथार हालामनि गोबां गामिफोरा दिमुं दैमानि सायाव दालां गैयैनि जाउनाव खैफोद गोनाङै हान्थिनो गोनां जादों। दैज्लांनि दैबाना दिमुं दैमानि दै बाङोब्ला हान्थिनायाव जेंना नुजाथियो। कमलपुर गामि, बेलगुरि गामि आरो बानाय गामिनि रायजोफोरा दिमु दैमाखौ बारनायाव बोसोरफ्रोमबो जेंनाजों मोगा-मोगि जाबोनांदों। सरकार खुंथायखौ दिमु दैमानि सायाव दालां लुनो होनना खावलायदों जायगानि रायजोफोरा आरो बे आयदायाव धेमाजिनिफ्राय बिनाराम बसुमतारीनि मोनसे फोरमायथि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय बे कमलपुर गामिनि बे साखाथियाव दंफैयो। बे कमलपुर सेलेखागुरि गामिनि बे दिमु दैमानि आं साखाथियाव दंफैयो। बे दिमु दैमानि साखाथियाव फैनायनि जाहोनानो जाहैबाय बे लामाजों गोबां फरायसाफोर बा फरायसुलि बिथांमोना बे लामाजों थांलाय फैलाय खालामो। लोगोसेनो बेवहाय बेलगुरि गामिनिफ्राय फैनाय माखासे बर' सुबुं लोगोसे गुबुन गुबुन जातिफोरनि बा गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा बे लामाजों थांलाय फैलाय खालामो। आं बे समाव बे ओनसोलनिनो बा बे गामिनिनो सासे दैदेनगिरि दं बा बे ओनसोलनि सासे थागिबि दं। आं बे थागिबिनाव मिथिनो नाजागोन जिथुनाखि बे लामाजों गोबां जोंनि बर' सुबुंफोर लोगोसे बेहाय माखासे बानाय हारिनि माखासे सुबुंफ्रा बेयाव थांलाय फैलाय खालामो। थारैनो आदा बे लामाजों थांलाय फैलाय खालामो आरोना मानसिफोरा? औ खालामो। बे लामाजों थांलाय फैलाय स्कुलनि गथ'फ्रा मालाबा एकदम दैमानो आलाय सिलाय जागुलायलाङो। बेनि जाहोनाव माने थांनाय फैनाय बहुद उसुबिदायाव गोलैबाय थायो आरो माने बे लामानि थाखाय। जिथुनाखि मा बुङो जिथुनाखि बे लामाजों दालां गंसे नांगौ होननानै साना? बे लामाजों दालां गंसे नांगौ आरो जोंनि दा मेन लामाया जागोन बैजों एसे ओरै बान्दो गामिजों थांनाय लामा मेन लामा ओजोंहाय दंखायो गोदोनिफ्राय। बे लामाया सोलिगोन आरो सोलिनाया दा बिजों ओरैनो एसे ओरै बारस'ना बायला थांला बायो। दा बैजों जुदि मोजां जुदि जायोब्ला एसे बयबो एसे सान्थि जागोन आरो माने लामाया उननि थाखाय बिदि आरो। साबैसे बेयाव फरायसा फरायसुलि बा स्टुडेन्ट बिथांमोना बे लामाजों सानफ्रामबो थांलाय फैलाय खालामबाय थायो? बेयाव दा 10-15 जन थांबाय थायोआनो आरो दैलि थांबाय थायो। 10-15 जना दैलि थांलाय फैलाय खालामो। बेसे बैसोनि जागोन बे गथ'फ्रा? बिदिनो 10 बोसोर 11 बोसोर 9 बोसोर 7 बोसोर बिदि। दैयाथ' खोब गिदिर देरो अखा हायोबा? देरो जथेस्थ' बिखासे गाहाम जायो दैया। बेयाव माखासे फरायसाफोरा माबोरै थांलाय फैलाय खालामो जिथुनाखि उन्दै जिथुनाखि गथ'फोर बिथांमोना खस्थ' मोनगोन ना मोना? मोनो बिराद खस्थ' मोननानै मालाबा स्कुलाव एसे एबसेन्ट जायो आरो मालाबा थांनो हाया थांफिननांगौ जायो न'फ्राव दैया देरना होबाथाय बारनो हाया जायो दे दा थांफिननो गोनां जायो मालाबा फलाव बहुद खस्थ'। मालाबा एसे आलाय सिलाय बोबथालायो गबलायलाङो बेस्रा। ओंखायनो बे लामाया दा माबा जाथ'वाखै। दा सोरबा सासे मोजां खामानि मावनानै दिन्थियोबा लामाफ्रा थि जानो हागौ आरोखि। लोगोसे बेवहाय जिथुनाखि नोंथांमोननि बे न' बाङाबो दैया गिदिर देरोबा लोमो खोमा? लोमसाजोबो इ लाइना खावसेया लोमजोबो बार। सरकारखौ मा खावलायगोन दानि दैदेनगिरि बा जोंनि सरकार बिथांमोनखौ मा खावलायगोन? दा बिथांमोना जुदि एसे नायनानै खामानि मावना होलायोबा बयनि थाखाय सान्थि जागोन होननानै आं सानदों आरो। लामा सामानि थाखाय एसे खस्थ' मोननायलाय दा बेखौनो गथ' साथ्र'फ्राबो गासै बहुद सास्ति जालांगासिनो दं। आरो उनाव बे थांलाय फैलाया नोंआनो बारनो हाया। दा हाल खदाल दिनै फुङाव थाङो आलाय सिलाय जालांजोबो लामानि थाखायनो दै बानानि थाखाय। दैज्लाङाव बहुद खस्थ' जानानै मानसिफ्रा भुगिना दं आरो लामानि थाखाय। थारैनो नंगौ बे लामाजों गोबां बेवहाय सुबुंफोरा थांलाय फैलाय खालामो। बेवहाय बेलगुरिनिफ्राय फैनाय बै नुहुरनाय बानाय गामिनिफ्राय फैनाय माखासे बानाय हारि बा बिथांमोननि जातिनिफ्राय बे लामाजों बहुद थांलाय फैलाय खालामो। खमबाबो सानसेयाव 100निफ्राय बा 200 सुबुंफोरा बे लामाजों थांलाय फैलाय खालामो बा बे दैमाखौ बारनो गोनां जायो। बिथांमोना खावलायदों दि थाबैनो जुदि सरकार जोंनि बा खुंथायफ्रा बा जोंनि गोजौआव थानाय दैदेनगिरिफ्रा बेखौ नोजोर बोनानै जेनाखि दालां गंसे बानायना होयो बेखौ बिथांमोना खावलायदों। बे समाव आङो बड' लाइभ 24